खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। सानथाम सानब्रैसो जाबायमोन लोगोफोर भिडिअ आपडेट लाबोयैया, नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा। नाथाय दासान्दि इलेक्सन सोलिनायनि थाखाय गोबां मानि बेस्थ' जानानै दंमोन, बेनिखायनो आं नोंथांमोननो आपडेट लाबोनो हायाखैमोन आरो लोगोफोर। दिनै जेबो गोदान आपडेट गैया लोगोफोर। दिनै HSLC नि जे आसामनि सेबानि जे रिजाल्ट, जाय मेट्रिक होगिरि फंबाय बिनानावमोननि रिजाल्टखौ दिनै होनाय जागोन होननानै आसामनि जे सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि बिथाङा फोसावखानानै होबाय आरो लोगोफोर। दा नोंथांमोना बे आसामनि जि दिनै HSLC नि जि रिजाल्ट, बे रिजाल्टखौ नोंथांमोना बा गोबां जोंनि लाइमोनफ्रा माने दा 9 बाजिनाय लोगो लोगोनो नोंथांमोना नुनो मोनसिगोन आरो लोगोफोर। नाथाय बेवहाय नोंथांमोना बिथांमोना मोननैसो वेबसाइट मानि फोसावनानै होदों आरो लोगोफोर ना। गोबाङानो गोनो गोथो जानो हागौ बबे वेबसाइटआव मोनगोन बे HSLC नि जि रिजाल्ट आरो बेखौ बोरै नायो, बेखौ नोंथांमोना गोबाङानो गोनो गोथो जानो हागौ। दा आं नोंथांमोननो आंनि स्क्रिनाव होनानै होदों। नैबे नोंथांमोना स्क्रिनाव थानाय जिखिनि वेबसाइट, बे वेबसाइट लिंकआव थांनानैनो नोंथांमोना बे आसामनि जि दिनैनि जि सेबानि जि रिजाल्ट, बे रिजाल्टखौ नोंथांमोना HSLC नि बे रिजाल्टखौ नायनो हागोन आरो लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो बयनोबो फोरमायखाबाय लोगोफोर, जाहाथे नोंथांमोना 9 बाजिनाय लोगो लोगोनो जाय फंबाय बिनानावमोना HS result लिरदोंमोन बा मेट्रिक रिजाल्ट जि लिरदोंमोन, बिथांमोना दिनै गाव गावनि रल नाम्बारखौ होनानै नोंथांमोना रिजाल्टखौ चेक खालामनानै लानो हागोन आरो लोगोफोर। दा बेनि गेजेरावनो आं मोनसे खावलायहरखाबावबाय, जाहाथे बयबो फंबाय बिनानावमोना बेवहाय कुवालिफाइड जायो आरो गोदानै एडमिसन लाहैनो हायो आरो कलेजाव। दा दिनैनि बे सुंद' आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन। आं बारा गोलाव आपडेट लाबासै लोगोफोर, दिनै मानि जेबो गुबुन आपडेट गैया, बेखायनो आं नोंथांमोननो दिनै बेखिनि आपडेटखौ होनाय जाबाय आरो। गोजोन्थों, thank you. Next आपडेटआव लोगो मोनसिगोन।